बावखुंग्रि देग्लायनि जि बावखुंग्रि फेस्टिभेल बेयो गुबुन बोसोरनि बायदियैनो जोबोद मोजाङै फालिजाबाय बाहाय खुनु दावराव दावसि गैया मोनसा मोनसि गैया नांलायनाय गैया आरो बेनो बावखुंग्रिनि मिनिंआनो जाहैबाय मोजां मोनलायनाय अनलायनाय सेक्रिफाइस खालामलायनाय आरो बेनि थाखायनो मानसिफ्रा फैयो आरो माने दिनैनो मेइन दिनैनि दिनावहाय संक्रान्ति दिनाव बर'फ्रा जुग जुग हाजार हाजार बोसोरनिफ्राय बे हाजोखौ गाखोबोदों आरो गाखोनायनि मिनिंआ जाहैबाय सासे मानसिया बोसोरथाम जुदि गाखोयो अब्ला बिनि मन'कामना गोसोआव मा साननाय मा लुबैनाय बियो पुरन जायो होननानै बर'फ्रा बिश्वास खालामो आरो बियो सोलिबोबाय थादों आरो बेसिकेलि बियो जाहैबाय जोंनि सासे राजखुंग्रिनि जिबन सेक्रिफाइस खालामनाय गावनि मोजां मोननायखौ मोनैनि बिनिफ्राय जागायनाय इतिहासा गतिके बाहाय सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लाया जुदि बोसोरथाम गाखोयो अब्ला गावनि गोसोथोनायखौ मोजां मोननायखौ जुलि जालायलायो होननानै बेखौ बिसास दङ आरो जों बायदि जेनेरेल मानसिफ्राबो बोराय बुरै बयहाबो गोसोआव माबा मोनसे साननाय दङब्ला बियो पुरन जायो होननानै बुङो आरो बिनि थाखायनो बयबो गाखोयो आरो बे एफा गिदिर मोनसे बिसास खालामनाय हाजार हाजार मानसिया ओरैनो गाखोनाय नङा ओरैनो फैनाय नङा डेफिनेटलि बाहाय माबा मोनसे दं। नोंथाङाबो गाखोबाय? आं गाखोबाय आं बोसोरै गाखोयो देग्लाय आङो खेबनै गाखोबाय आरो हायोब्ला कयेक दिननि उनाव गाखोबावगोन। बोसोरफ्रोमबो नोंथांखौ बाहागो लानाय नुयोमोन? आं बोसोरफ्रामबो गाखोयो बोसोरसेयाव आङो खनथाम खनब्रै गाखोयो देग्लायबो मोजां मोनदों हाजार हाजार मानसिफ्रा बयबो बाहागो लाफैदों हाजो गाखोदों बिसोरजों गाखोफानो रायजो राजाजों गाखोफानो मोजां मोनो आरो बैसागुनि आङो बयनोबो सुबिसा हरबाय देग्लाय बैसागुआ थांनाय बोसोरफोरनि बैसागुनि बायदि बयनिबो जिबनाव सान्थि फैथों बयनिबो न'खराव गोजोन थासारि फैथों आरो समाजा जोंहा मोजाङैनो ग्रोम ग्रोम माने सान्थि थांथों। थेंक इउ।